खुलुमबाय बिटिआरनि चेनेलाव गासैखौबो बरायबाय। आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालायदो आरो बे खाथिनि बेल आइकन बेलखौबो थुनानै होदो। आं दिनै मोनसे भिडिअ लानानै फैलायदों जेराव जिअ' फाइनान्सआ नि बायदि सेम जे भुल नोंथांमोना बेयावहाय फैसा इनभेस्ट खालायनानै फैसा खामायनो हागोन। नोंथांमोना रेजिस्टार खालायबानो नोंथांमोना नोंथांनि एकाउन्टआव 50 रां लगइन ब'नास मोनगोन। रेजिस्टार जेराव नोंथाङा आंनि लिंकजों थांनानै नोंथाङा नोंथांनि मबाइलखौ रेजिस्टार खालायनानै लानांगोन। नोंथाङा बेवहाय नोंनि नाम्बारखौ होनांगोन, ओमफ्राय बेयाव केपचाखौ होनांगोन, नैबे केपचाखौ। ओमफ्राय नोङो जिखुनु पासवार्ड लानानै साइन आप खालायनांगोन। साइन आप खालायबानो नोंनि एकाउन्टआव 50 रां ब'नास मोनहैगोन आरो नोंथाङा बे 50 रांखौ बख'नो हानाय नङा। नोंथाङा बे एकाउन्टनिफ्राय 100 रां जाबासो बख'नो हागोन आरो नोंथाङा 100 रां जाबासो बख'नो हागोन। नोंथाङा नोंथांनि रेफार लिंकखौ शेयार खालायनानै नोंथांनि डाउनलाइनआव सोनो हागोन। नोंथाङा गाहायनि थार्ड लेभेलसिमहालागै नोंथाङा नोंथांनि कमिसनखौ मोननो हागोन। जेराव नोंथाङा वाट्सएप जिखुनु गावनो शेयार खालायाथों मानो, नोंथाङा नोंथांनि लिंकखौ जइन जानानै नोंथाङा बे नोंथांनि डाउननिया जेला रिसार्ज खालायगोन नोंनाव 75 थाखा खरि मोनगोन आरो नों जेला रिसार्ज खालायगोन नोंथाङा रिसार्ज खालायनाय लोगो लोगो 100 रां मोनगोन। 100 रां मोनबाथाय नोङो नोंनि 50 रांजों लोगोसे बेखौ जयै दिहुननो हागोन आरो नोंथाङा सानफ्रामबो जेला बानायनाय एखे टाइमावनो नोंथाङा 40 रांनि खरि मोनबाय थागोन। 8% खरि मोनबाय थागोन नोंथाङा आरो बिदिनो गाहायनि डाउनलाइनखौबो सोनानै नोंथाङा नोंथांनि डाउनलाइनआव फैसा खामायनो थाखाय नोंथांनो लिंकखौ शेयार खालायनानै होनानै फैसा सोहोनो हागोन आरो नोंथांनि डाउनलाइनआ फैसा सोयोबानो नोंथांनाव कमिसनआ फैबाय थागोन आरो नोंथांमोना फैसा सोनानै इनभेस्ट खालायबानो नोंथाङा कमिसनआ मोनबाय थागोन। जेराव 1000 रां सोयोब्ला 90 रां खरि मोनबाय थागोन। दा अफार सोलिनानै दं। 1000 नि इनभेस्ट खालायोबा 120 रां खरि मोनबाय थागोन। नोंथांमोना थाबैनो लिंकआव थांनानै डिसक्रिपसनाव थांनानै लिंकआव थुनानै थाबैनो रेजिस्टार खालायदो आरो फैसा इनभेस्ट खालायनानै नोंथाङा नोंथांनि आर्निंखौ थाबैनो चालु खालायदो आरो नोंथांमोनाबो नोंथांनि लोगोफोरनो जेसे हायो शेयार खालायनानै नोंथांनि डाउनलाइनआव सोनो नाजादो।